खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। कर'ना महामारिया गिख्रंथाव महर लादों आरो कर'ना महामारिया सुबुं जिउआव गोबां सोलायनाय लाबोदों। सुबुं जिउनि थांना थानाय राहाखौबो सोलायहोदों। लिरगिरिफोरनि थुनलाइ सोरजिनायनि एबा थुनलाइ सोरजिनायनि एबा फोसावनायनि प्लेटफर्मखौबो सोलायहोदों। बर' थुनलाइ आफादा कर'ना महामारिनि बांनाय आरो ससियेल डिस्टेन्स एबा समाजारि जानथायखौ नोजोर होनानै थांनाय समफोराव एबा थांनाय सानफोराव अनलाइन जोहै थुनलाइयारि हाबाफारि लाबोदों एबा वेबलाइन हाबाफारि गेजेरजों माखासे जथुमफोर खुंबोदों। बर' थुनलाइ आफादा कर'नानि गिख्रंथाव बांनायखौ आरो समाजारि जानथायखौ नोजोर होना थांनाय समफोराव वेबलाइन थुनलाइयारि सावरायनाय हाबाफारि लादों। दिनै 3 आगस्टनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै मिरु बर' थुनलाइ आफादा वेबलाइन थुनलाइफारि हाबाफारि आजावनानै थुनलाइयारि बायदि बिथिङाव थुलुंगा होनाय हाबाफारि खुंनो लादों। दिनै बेलासिनि 4 रिंगानिफ्राय जागायना 6 रिंगायाव बे हाबाफारिया थुंगेगोन। गाबोन 4 आगस्ट खालारनि एखे समाव एबा बेलासिनि 4 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम बे वेबलाइन थुनलाइफारि जथुमा जागोन। बे थुनलाइयारि जथुमाव दिनैनि हाबाफारियाव दुलाराय हादोरसानि थुनलाइयारि जथुम आरो थुनलाइयारि क्लाबफ्रा बाहागो लागोन। बे हाबाफारियाव दिनै रौतानि बाथोन, बर' आइजो लिरगिरि गौथुम, गसाइगावनि हायनामुलि, बरपेटा रडनि गाथोन, दावधारानि फुंखा, बातासिपुरनि थुनलाइ थावख्रि आरो सिमेन्ट सापरिनि सोरजिलु थुनलाइयारि जथुमफ्रा बाहागो लागोन। फुंखा सुबुं महरै दं डक्टर अनिल बर', प्रफुल्ल हाज'वारि आरो डक्टर देबाकान्त रामसियारि। आफादखौ दैदेनगोन मासिगिरि महरै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' आरो फोनांजाबगिरि महरै दं प्रशान्त बर'। गाबोन 4 आगस्ट हाबाफारियाव क'क्राझारनि फिथिखा, गुवाहाटीनि सोरजि, टंलानि थुनलाइ जांख्ला, बर' लाइमोन लिरगिरि गौथुम, गहपुरनि गोरबोथिलि, कार्बि आंलंनि कार्बि हाजो थुनलाइ हानजा, थेलामारानि सिफुं आरो गसाइगावनि बर' लिरगिरि गौथुमा बाहागो लागोन। फुंखा सुबुं महरै दं डक्टर दिननाथ बसुमतारी, अन्जु नार्जारी आरो डक्टर रिता बर'। आफादखौ मासिगिरि महरै दैदेनगोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर'आ। फोनांजाबगिरि महरै दं प्रशान्त बर'। बेबायदिनो बर' थुनलाइ आफादा अनलाइन जोहै थुनलाइयारि हाबाफारि लानानै लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनो नाजादों। लिरगिरिफोरनि सोरजिनाय गोहोखौ बांहोनो थाखाय नाजानाय जादों। लिरगिरिफोरनि सोरजिलु गोहोखौ बेबायदि अनलाइन जोहै थुनलाइयारि जथुमनि गेजेरजों दावगालांनो सोरजिहोनो खाबु होनाय जादों। इन्टारनेटनि मुगायाव एबा कर'ना महामारिनि बेबायदि समाव अनलाइननि जोहै बेबायदि थुनलाइयारि जथुम खुंनाया मोनसे गोनांथार जानानै फैदों। बेखौ नोजोर होनानैनो बर' थुनलाइ आफादा बेबायदि हाबाफारिखौ लाबोदों। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बड'लेण्ड निउज 24 खौ मोजां मोनोबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।